hayakai ya. Anak bamu zrau-zrau जिखौनो गारनो हायाखै गोजांनानै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैबो आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजोब मबाइलानो नांखाबाय थायो आंना मबाइलाबो बया जाबाय आरोना दसेल' नायजायो मबाइला गोबाव नायजाया नङाबा फ्लिप जाबाय थायो मबाइला एसे गोबाव नायबानो आरोना साननैसो बारा एसे फ्लिपसिगोनसो खोमा मबाइलानो मला गोदान बायनो मोनगोन फैसा गैया बुद्धेन बोरै जाजोबनाय मानसियानो दिनै बोथोरा थान्दा आरोना मैयाथ' अखा हादोंमोन दिनै अखा हायाखै थेवबो थान्दा आरोना बोथोरा खोबनायैनो दङ ओमफ्राय जिखौनो गारनो हायाखै दाबो गोजांनानै बुज्राव स्रि लोगोफोर नायलांदो आरोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो नायनायजों लोगोसे लाइक खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर लाइक खालामनो दाबाव ओमफ्राय मोजां मोनोब्ला शेयार खालामना होदो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायोब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आदा बुज्रावा खामानि मावगासिनो मबाइलाबो मोनले फिसालाया मबाइल नायगासिनो देन्जारखा आं जनानै नायथिंगासिनो आरोना मावथिफोर गरमखाय साथाखौ मावनाय समावखाय आंखौ फिसालाया दोना होग्रा बिफाया जादो नोंसिना खामानिया मोजां जादो जाबाय मोलेले नुगोन मबाइलानो मोजां नंला आंना नायजालाबो बेखिनिया ससे जाबाय बेखिनिखौ बानायबाय ससे आरो नैथि दंबावो ससे रानबाय नायो सिथाबथारदों ना मोजाङै कैसा होगा ये अच्छे तरह से मजबूत हुआ कि नहीं या फिर यूं ही हायानो सिथाबदों खोमा हाया गोजासो खोमा ना टक्टानि कालार हो गया अच्छा हुआ है अच्छा हुआ है अच्छी तरीके से स्टिक हो चुकी है mana gugawai nih मा सान्दुंबो गैयाना लोगोफोर ओंखायनो मोजाङै रायाखै आरोना अखाबो हादोंमोन ना गिसि दाखालि बानायनाया दालि आंना साथिं फैलायबाय खोब ग्रेब फिसा जादों आरोना लोगोफोर दालि ओंख्रि संदों बेनिफ्राय ओंखामा मोनसिगोन नै ओमफ्राय दाउदै रुनोसै आरोना लोगोफोर दिनैनि खाजाया सानजौफुनि जानाया बेयो दाउदै नाबो गैया बेदरबो गैया लोगोफोर नै दा लोगोफोर दालिया मोनबाय आरोना आं कुकाराव रुलायाखै सारायावनो संबाय थेवबो मोजां मोनबाय नै दाउदैखौ मोनबाय जिरनांगौसो
guys mana arena आंना आरोना मबाइला बया जाबाय बारा गोबाव भिडिअफोरखौ नायनो हाला आरोना माने एसे गोबाव नायबानो फ्लिप जाजोबो माने डिसप्ले थांसिगोन बायदि मोनदों आरोना आङो जोरनाय नंला आंनि मबाइला मानोना इदिनो भिडिअबो बानायो इदिनो आपल'डबो होयो बिदिनो नायोबो नालाय ओमफ्राय गंसेल'मोन नालाय मबाइला ओमफ्राय माला बायनो हागोन मोनथिला दासो दायो खासेनि मिस्टारनिदोसो बानायबाय थायो भिडिअखौ ओमफ्राय बिदि नायो दसे ओमफ्राय दसेनो माने नायबानो एसे फ्लिप मावो नालाय ओमफ्राय दसेनो दोननांगौ जायो आरोना ओंखायनो नायख'जोबनो हाया सोरनिखौबा खायसेनिखौ आरोना ओंखायनो गाज्रि दामोन लोगोफोर नोंथांमोना बुजिगोन भिडिअखौ नायब्लाथाय मोनथिगोन आंना मबाइला मोजां नंला आरोना बारा गोबाव जोरनाय नंला माने दसे नायजायो आरोना आङो नायो दसे इनिफ्राय गोबाव नायनो हाया आरोना ओमफ्राय गाइसमोन गाज्रि दामोन आरोना आंनि भिडिअखौ नायाखै होननानै दासान माने आङो सम मोनबानो नायो ओमफ्राय दसेब्लाबो नायो मावबाबो माने नायो आरो आं दसे ओमफ्राय गोबाव नायनो हाया मानोना आङो भिडिअ माने मबाइलानो जुदि लोगो फिनिश जाना होबा दसेखौबो नुनाय नङा आरोना मोनथिथ'ला आरो माला बायनो हागोन दाथ' गैया दायोथ' फैसा गैया मा जायो मोनथिला आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय आरोना भिडिअखौ माने आङो खायसे आंनिखौ नाय होनना ओमफ्राय आं नायो ओमफ्राय खायसेखौ माने नायख'जोबनो हाया आरोना नटिफिकेसना ओरैबायदि गोबां जाखायो नालाय ओमफ्राय बेनि सायाव आरो आंनि मबाइल गाज्रिनिखाय नायजोबनो हाया आरोना लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिगोन आसा खालामो अब्ला लोगोफोर नायबाय थादो आरोना आं मिस्टारदो एसे हेल्प खालामफानोसै आरोना हारसिं नालाय ओमफ्राय जाहायो मावनोसै एसे मावलायनोसै आरोना मिस्ट्रि जालायनोसै ना लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ मा बुस्थु बिगा मोजांसो मोनसं बिगालाय मोजांसो मोनदों दाबो बावसै जुदाया मोजांसो मोनसं जुदाबो दङ बिलबो दङ बा जुदाया मोजां दङ Udah kasih lokang. Nanti kita kan bilang ini Kan atau kan ya? Bicolai, kan jolai. Goso nama, ang video lagi deh nih kalau goso nama. Plastik. Ini kita coba lagi ya, nah. Kalau lagi sih. Muli berapa kamu mau ke sini? Aduh, lapnya bye. Beneran kamu sisa apa ya nanti baru aku lihat sini pak. Ini betul betul lihat live baru kamu ya pelan sabar ना भैया बटन दिखा मैं कुछ रेडी हो गया खाने के लिए तैयार अभी मैं काम पे क्या बोलिए इसको काम पे này là mấy đứa đang đại dịch tham gia nhiều năm phải chứ anh nè mystery ra lại gì mystery bây giờ chú nó không play hả không play hả
जाबाय लोगोफोर जाबाय दिनैनि जोबथ'लायबाय आरोना दिनैनिया जोबथ'लायबाय बेनि उनाव इटासो जासिगोन दैयानो दैलाला मा दै बोहैबाय दं इटा होबानो जाबाय माबायदि होगोन नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै इटायाबो डेन्जारसो इटायाबो सिमेन्टनिसो Pala galing saya mah salah nung kok baju song ini enak kali itu mau siap boleh mah ya buat ini mistrinya balu lupa kan Aduh. Oंखाम जाखांबाय लोगोफोर बे जाखांना गयबो खुस्तिया गोजा जाजोबबाय आंहा गयबो जाखांबाय Nada. No. Zakaya. अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आरोना दोनथ'नोसै नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला बाय बाय आसुगुरियाल' गासिनो